Tadang labas. Abi buat aku aksi. Oh, ne bakery. La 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 la. आङो लाइफआव फैफिनगोन ओमफ्राय दा आङो नुगोन ना नुला माबाखौ नुगोन ना नुवा मिथिला बिबि सन आं दाबो नै खालि झरना ब्रह्म कबिता वारि सुमन भक्ति आरो वाचिं बेखौल'सो नुयो आङो ओमफ्राय कमेन्ट्स फैनायखौनो नुवा मानो माबा प्रब्लेम जालायबाय खोमा आंना पेजआ अ फैबाय फाइनेलि फैमारबाय दासो फैबाय Abo Gemsri ko खेबसे मिनिनो होलायनो दासो मा जायगा बे जायगाया माराखाटा होनो ओमफ्राय नोंबो आंबो खाथि फैनायलाय आरोना लाइफखौ मा होनो आं दोहैयो नोंथांमोननि कमेन्ट्सखौ नुयिखाय माने मोजां मोनाखै आरोना बेखायनो आङो दानफिननानै आरो खेबसे लाइभ फैबावबाय दायो जोङो दंफैयो मा होनो माराखाटा होननाय जायगा वेस्ट बेंगलनि बिकास खाख्लारि लुदुर्गि औ नंगौ नोंथां थिगखौनो बुंदो नोङो बे लुदुर्गि आंखौ लुदुर्गि होननायखौ टेट एग्जाम नेट एग्जामफोराव फैनो हागौ दे मोजाङै गोसोआव लाखिनानै था गेम्सखौ मा बुङो होनना बुंबा एन्सारा जागोन लुदुर्गे दे साबास बेटा लगे रहो आगे बढ़ेगा तू गोदान फैफिनबाय नामा सना औ परमनि ब्रह्म औ आगै र' आं जायगाखौ देखायनो दे खेबसे अके खुंफिङाबानो जाबाय सानैजों दा नै आगै भायगदिबाबो गावनि पेजावहाय लाइभ होगासिनो ओमफ्राय नै बेनो जाहैबाय माराखाटा बा मारा और काटा माराकाटा थांनोसै खेबसेनो नाङा और हम लोग तो ये पर ही रहेगा ना और कहीं पर भी नहीं जाएगा ना नै ओमफ्राय आङो मैया फैदों वेस्ट बेंगलावहाय ओमफ्राय नै बेयावबो नाव गाखोनो हायो बेयावबो गाखोहैगोन दा जोङो एन'खा मोजां नाङो बेलेग जायगायाव थांबाय थानो ओमफ्राय नै ओइ जों दहाय फैबाथाय मानसियानो गैयामोन दालाय माथो इमान मानसि जाखो तुम भी बात करो ना अपने पेज में सिर्फ मुझे दिखाता रहता है मैं क्या बात करूं गस्ला लाबो आंनो जेकेट अके मामुनि सना नोंहाथ' रानथिं जाबायना गोरबो ब्रह्म हाय हेलौ डियार गोरबो ब्रह्म ओमफ्राय नै दैयाना ओरैबायदि साफा आं बिराद दुगैनो लुगैदोंमोन आरोना खिन्थु ओरैबायदि गुसु थैखागोन साखान्थि ओंखारजोबगोन आंहा थैखागोन हा कौन हा औ नों हमना होनायलाय लाइफखौ दे इदिनो हादि नुदों बिराद गोजांनाय जायगायाव फैनाय मोजां मेटना वो तो आब'आ नायदेनसै so hi लोगोफोर नायनो हागौ आब'जों सेल्फि मोनसे क्लिक आब'नि फैन बिनिनो हैप्पी न्यू इयार so hi लोगोफोर खानायफोरा नावलायजोबबाय साजल नार्जिनारि I think बेबो बेंगलनि जानो हागौ ना नार्जिनारि आं बिराद बरिया गारियाव जना दोङो वेस्ट बेंगलनि सासे आगैनि आरो दा र' नो बेजों दिन्थि उनथिंसो बेखिना तामाम गारियाव जना दों ना आङो सनानि मडिफाइ खालामनाय सनानि गारियाव जना दों आङो दा पुरा कबीर सिंहनि ससमा समायदों आब'खौ नायदो औ जोबोर थेंक इउ लावदो रायलायनोसै आं खेबसे माने बेयावहा ना एकदम सान्ति जायगा आरोना एकदमबारे मा होनगोन सिरिरि जायगा मानसि थांलाय फैलाय खालामो ओमफ्राय बैग्रि दंफां दङ आरोना बैग्रिखौथ' आं जायाखै माने गोदोनिफ्राय जायाखै बेबो इसा नङा आरोना माने बे सिजननिखौ जायाखै आङो बिराद गोबावथार जाबाय बैग्रिखौ बेखायनो ससमा तसमा गानबाय थालालै आं बेसे गोबाव थागोन आब' जांकोल बसुमतारी बेसे गोबाव लाखियोथाय दिनैथ' सासे मोनसे न'खराव ओंखाम जाखांबाय आरो दाहाय हरनिया बेलेगाव आरो गाबोननिया बेलेगाव बुकिं जाना दंजोबो ओंखाम जाहोग्राया जायनियाव आलासि जानो फैदो बिसानो मा होनो बिसानो जाहोनो मोनलायलायाखै आरोना आं बिराद मोजां मोनदों बेखायनो इमान मोजां मोनदों आंखौ बेंगलनि आंनि लोगोफोरा
सनानि बावगारिया जोंसार दैमारि औ आगै हेलौ सिनाबाय दा रायजोफोर स' मा होनखो समायदों आब' थेंक इउ मा होनदो ओइ एसे गोजांले ना माथो होननाय सोरबाफोर वेस्ट बेंगलनि नायगासिनोबा आंखौ वेस्ट बेंगलावहाय जेरै रायलायो बिदिनो रायलायहरना मोजां नाङो बिदि रायलायनानै बिजनि फै मालाबा आब' गोरबो ब्रह्म सियर आगै आंथ' मालाबा थांबायानो थाखायो ओमफ्राय सोर मानसिया बिदि बेरायनो फैनानै लाइफ फैयो देलाय बुंलाय आंल'सो मोनजिल ना मोनसिल आं मिथिला दे प्रनाउन्सआ आंहा मिस्टेक जानो हागौ आदा लावदुमखौबो लाङाखै नामा लावदुमा बिराद बिजिलै मा होननो लावदुमा बिजिखायनो गैया मालाय बिजि मेनफोरखौलाय माखौथो ना माखौथ' लिंबाय थानाय जाय फैनो गोसो फैगोन जाय फैनो गोसो गैया फैले ना माथो होनो फै एसे वेस्ट बेंगलि रायलायनि ओमफ्राय एबारसो फार्स्ट टाइम माने वेस्ट बेंगलावथ' ओरैनो फैफेरबाय माने सिक्किम दार्जिलिं थांनायाव ट्रेनजों थांदोंमोन नालाय ट्रेनजों थांनायावथ' खालि बेंगलिफोरनि न'फोरखौल'सो नुलाङो खिन्थु दिनैसो वेस्ट बेंगलनि बर' गामिखौ नुदो जोंनि आसामावथ' जेनेबा मालदारफोराथ' मालाय ताला न' लुयो ओमफ्राय मिडल क्लासआबोथ' बिदिनो पाकानि न' आरो एसे गैयिफोरा जेनेबा जोंनियाथ' हानि न' जायोना ओमफ्राय वेस्ट बेंगलाव थिंनि न' आंनि भ्लगखौ नायबा नोंथांमोना नुगोन आं सब देखायगोन बर'नि न'आ माबायसा वेस्ट बेंगलाव जुदि नुवाखैबा आरो इन्टारेस्टेडब्ला नायनो हागोन आङो मा होनदो हायावनो थायो बैग्रियालायनो मालाय हायावनो थायनाय दङनो दा दिन्थिगोन आङो थुदो थांसैथ' होमबा बैग्रिया हायावनो थायो नालाय मायबा र' देखायनो आङो दा आं दै बारनो होनबा बिराद गियोलै गोलैथारसिगौमोन दानो थैनो गोसो गैया आं हेलौ आं लाइभ होबाय ओमफ्राय मिथिखाबायानो खोमा आङो मैया फट' लागोन ना कांची बाजार थिखोना होदो आं खेबसे मोनदों नामा नाङा बिउटि पलस ओमफ्राय मादि नोंनि लाइक नुनानै जा लाइक नुनानै ओइ बापरे गारि सलायना मानो फायोलै इयो दलङा बायना होबा मा जागोन देलाय ओरैनो मानसि थैयो दैयाव थांनानै गिलुलुनो फाय नानि बेंगलाव फैनानै माबोरै मोनदों एसे खोन्थाना होदो जोबोद गोजोननाय मोनदों आं बैग्रि हायावनो थायनाय मोनजादो बोग्रिया बोरै हायाव थायो देलाय बुंलाय बोग्रिया सोरबा हायाव थायो नामा बुरब ओइ बारा मिनि नाङा र' आं गोलैलांगोन नायलाय दलङावसो दोङो जोङो गिलुलुनो आं गिनो ओंखारसोयो दैखौ भेरि नाइस फ्रेन्ड अके थेंक इउ स' माच ओमफ्राय सोर सासे खेबफा जानो लुगैदोंमोन हौवा सोरबा ओमफ्राय आंनि लाइफखौ नुनानै
फैदों आरो आगैमोना थेंक इउ स' माच लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय सिगांनिफ्रायनो फैनो लुगैयोमोन खिन्थु जोंहा बाबायाबो होनदोंमोन जे लांफागोन दे माइनाव इदि होननानै आरोना आंखो खिन्थु लांफागोन होनबालाय मा जानो जोंहा बाबायाथ' अमा गारिजोंसो फैयो माने बलेर'जों जोंहा बाबाया जाय आंखो जाय है मेंलायलायबाय लोदो मानसिबाथाय बेनो डिस्टार्ब र' खेबसे हां गोलावनो मा होनो जाय आंनि मा होनो इउटुब भिडिअसफोरखौ नायो बा जाय आंजों टाचाव थायो बिथांमोना मिथियो जे जोंहा बाबाया वेस्ट बेंगलनिफ्राय अमा साप्लाइ खालामो वेस्ट बेंगलनिफ्राय शिलंआवहा ओमफ्राय थुबाय था नोंसोरो आं रायलाय थांबाय थागोन ओमफ्राय जोंहा बाबाया होनो आरो वेस्ट बेंगल थांनो लुगैदो होनबाथाय दे जागोन दे आं लांफागोन होननानै खिन्थु जोंहा बाबादों आं बोरै फैफानो ना जोंहा बाबायाथ' ओरैनो बेरायनो थाखाय फायाना बेयावहा माबानोसो फैयो अमाखौ साप्लाइ खालामनोसो फैयोना बेखायनो आरो ओमफ्राय सोरबा मानसिफ्रा बेखौनो बिराद इनसाल्ट खालामो आरो ओइ नोंलाय अमा बेफारिनि फिसाजोसो आं नामखौ मेनसन खालामला देसुन आरो जाय गुनि गियानि जायहा मेलेम दोङो बियो हमनो हागोन आंनि बिराद आंगो मानसियानो होनदोंमोन दाथ' आंनि आंगो नंला सिगां आंनि सना फिथरमोन दा आंनि हांगार फिथर समजों लोगोसे चेन्ज जायो देसुन बेफोरो बे महापुरुषा होनदोंमोन ओइ अमा बेफारिनि फिसाजो आरे भाई अमा बेफारिनि फिसाजोआनो जा सोरबा अमा दाननायनि फिसाजोआनो जा सोरबा थेला नारनायनि फिसाजोआनो जा एटलिस्ट मोजां खामानि मावनानै जाहोगासिनो फिसाजोखौ मोजां खामानि मावनानै दाथ' जाहोआखै दिसुन बाबाया दाथ' मा होननो दाथ' गावनो जानो हानाय अबस्थायाव जाना दङ इसोरनि अननायाव अमा बेफारिफोरा मा मानसि नङा नामा अमा बेफारिनि फिसाजो इभेन दे बे सेंग्रायाथ' जेनेबा ओइ बुंफ्लांलायलायबायलाय सेंग्रा होननानै दे बे मानसिया जेनेबा आंखौ रागा जोंनानै अमा बेफारिनि फिसा मानि फिसा होनबाय दे मानिबाय आं खिन्थु बिथांनि जिथु खानदाननि मानसि बिथांनि जिथु रिलेटिभ बा बिथांनि जिथु बिमा बिफा बा बिब' बा फंबाय जिखुनु जा आरो बिथांनि न'नि मानसिफ्राबो होनो ओइ नोंलाय अमा बेफारिनि फिसाजो आरे औब्रा आंलाय मानोथो लाजिनो आं अमा बेफारिनि फिसा माथो जाखोना अमा बेफारिनि फिसायाबालाय अमा बेफारिनि फिसाबाबोथ' अमा बेफार खालामनानैथ' जेनेबा गावनि न'खौ इमान मोजां जाहोदों लोंहोदों फिसाजोखौ MA फरायहोदों जिमान जि हायाबाबो ना जोंनि खानदानावथ' बिदि फरायनायानो गैबावा जेनेबा आं इमान दुग्गाना लाया जेनेबा MA फरायदों माबा फरायदों बिदि होननानै खिन्थु जोंहानि जिथु फेमिलि जोंहानि जिथु फेमिलि बेकग्राउन्ड बेयावहा माने MA फरायनाया गिजानि जोंहा फार्स्ट टाइम जोंहा आनैनि फिसाला ओमफ्राय जों बिदि आरोना माने जों बेखौ प्राउड खालामना लायाखै माने बुंदों आरो अमा बेफारि होननानै जोंखौ जेनेबा गाहायाव थांहोनो नागिरोना बाट अमा बेफारियानो जा जियानो जा लिगेल खामानि मावगोनानै जागासिनो भाई स' प्लिज माइन्ड योर अन बिजनेस आयो बोग्रिया नंमारगौ जि गाहायावनो दंमारो आं देखायनो दै र' ना आयौ नै हा र' आयौ इदि थायो आरो इमान गाहाय मानो आयौ नायनाय जानो लुगैदों ना ओमफ्राय खौनो संख्रि बानलु लाबोगोन होनना बुंनायालाय हा लायनांगोन आं दैमा होननाय लाखानोसै होननानै आयौ नायनाय होद आं इखौ जाथारनोसैलै नायनाय आयौ ओमफ्राय मानो सेवनायसो खिबोदों माथो बाला सोर खिथाखादों वाव नायलाय इमान जागोन र' वाव man what a beautiful बोग्रि what a इमान थेक्ला गाहाय नुदों ना जो आंनि बायसास माथो हायथु आयौ गोथाव जागोन ना जायाथाय जानाय नायनोसै र' आं नै इखौ ससमाखौ लाना थ'लाय प्लिज है रना थांनाङा इयावनो थागोन दे दिनियो बेरावबो थांला दे होगा कि नहीं है दूसरा जगह नहीं जाएगा यहाँ पर ही रहेगा है नहीं और ज्यादा अच्छा से नहीं जाएगा यहाँ पर ही रहेगा ये मा बुस्थु नै shit man sorry hey खुगाफोराबो मा बायसालै
नै नायलाय जि गाहाय नुदोंना बोग्रिफोरा गोजौ ओइ खोनासंलाय आं सानदोंमोन आरोना ओइ बोग्रि दंफां दोङो होनना बुङो माथो बोग्रि दंफांनो मोनसेबो नुवा होनना सानदों आङो खिन्थु बोग्रियानो इमान गाहाय आसरित माने ना हा जोंनिया दान्दा लानानै जोंनियाबो बोग्रि दंफां गैया नङा दङ बाक्सायावहा दै बाक्सायावहा सकियावहा दोङो जे बोग्रि दंफां खिन्थु सकिनि बोग्रि दंफाङा गोजौथारना खिन्थु बिनिया नायलाय देन्जार गाहाय ना आं जाना नायनो र' माबायसा गाज्रिबो बुंजाया नट बेड अच्छा है सानसुलि बसुमतारी टेक्लाबो फैदों नामा फैयाखै आगै जों सानैल' फैदों नानिजों आंजों बालिया लेकिन बिफां लायै बेलेग जागोन खोमा ना ना सुननै खाया हे नों जानाय बैग्रिखौ मा होनो नोंसिना ओइ मानो बिदि गाहाय बोग्रिया ओमफ्राय बेनि फुलिखौ लांबा जोंनियाव जागोन ना जाया थिखांना लांगोन आं गारियाव गोखै जालायो हलाय मोनसे तु कनसा हा दे हे अच्छा है ना गोथाव हेलो हेलो नेटवर्क मोजां गैया खोमा आगै नोंसिना वेस्ट बेंगलाव दं औ बहानि बङाइगावनि ओके हैप्पी न्यू इयार आयु हौवा मानसिना सेम टु इउ आब' साइस्टार होनबाय नै आगै जोंहा आगै साइस होननाय दे ना रागा दाजों ओके थेंक इउ आगै नेटवर्क गैया दे उनावहाय मोजाङै रायलायगोन बाय बाय आइयौ दिनैसो बिदि रोंफेरदों आङो र' आरो सोरखौ आं फोरोंबाय नोंखौ आं गावनो रोंखादों ना बेवहाय थानायखाय आं गावनो नुखादों नों फोरोङाखैथ' आंखौ रोको ओये सुनमनि ब्रह्मखौ करती हूँ है बेलेग जातिफोरखौ खामालां औ सुबुंसा दैमारि एसां गाहायाबो दंफां आसरित माने आं नुफेराखैमोन बिदि गाहाय हेलौ हेलो सिस्टार हेलौ बहानिफ्राय बुंदो I love you थेंक इउ सो माच बहानिफ्राय होनदो खोनायाखै वेस्ट बेंगला मालाय जेमसि सिस्टार हा बहानिफ्राय बुंदो होनदो थानाय जायगाफ्रा आब' सिस्टार जागोन आब'थ' जानाय नङा औ मोजां बिराद मोजां बे बैग्रिया दहाय आं बुंखादों मोजां ना बे सिजननि बैग्रिखौ आङो आसामाव मोनबाबाबो जाफेराखै माने सिगांनिफ्राय जाफेराखै नङा बे इयारनिखौ बे बोसोरनिखौ बे सिजननिखौ जायाखैमोन बेयाव फार्स्ट टाइम जादो ओमफ्राय आं शक जादों माने बैग्रि दंफां होननानै जि गाहाय बैग्रि दंफाङा मोजांथार लानानै थांगोन ओइ चलो तुम लोग बोगरी वो हाँ चलो एकदम बारे बोरिया मोजां ना हा भिडिअ कल रायलायनो मोननानै जोबोद मोजां मोनबाय खिन्थु गोसोआ थेंक इउ दे होमबा मोजाङै बाय बाय लाभ इउ अल ओके आरो सोरखौ एप्रुभ खालामनो र' बे प्रफाइल गैयैखौ एप्रुभ खालामनो ना खालामालै बिसना नार्जारि अके एबार सेंग्रा सासे सिख्ला गैला नामा सिख्ला बा खालि सिख्ला नांगौलै बेनोलाय माथो खर' माथो दंले बा बिराद सिख्लाफोरजों रायलायो बियो आयौलै आं फाग्लि जाबाय
बिफांफोरा र' एक मिनिट दे माइसे मोजां नायनाय आयौ बोग्रि दंफां इमान गाय गाय थायो आरो नायनाय आयौलै मा कालि बे देन्जार बरिया बरिया नायनाय आयौ ओइ मानि एसां गाहाय गाहाय देलाय बुंलाय ओमफ्राय आं लाइभ भिडिअ होनानै आं इउटुबनि थाखाय भिडिअखौनो लानोनो हाले आं इउटुबनि थाखाय लादों ब्लग दे होमबा लाना हो दे वाव नुदोंना बोग्रि दंफां सोरबा बेयावहाय बोग्रि दंफां दङ होननानै सोरबा सानगोन नामा सिमावबो साननाय नङा खिन्थु नायलाय एन'का बरिया बरिया नायनाय वाव हो जोंनि आसामाव गैया बिदि दान्दा लानासो हाना जोंसार बसुमतारी लाबोफायालै नामा गैयालै बिराद बिजि बिथाङा अफिसावहाय बेखायनो लाबोफानाय जायासै आरोखि अके सिस्टारसो जागोन आब' जानाय नङा नामा सोरखौबा होनखो औ आंखौबो रिप्लाइ होफिना ब्रा हायेन बसुमतारी हेलौ नोंथां अके आं दायो एप्रुभ खालामनो र' सोरखौबा एड खालामनो आंजोंहाय सोर एस बि सना नार्जारी ओके इखौनो खालामसै चलो घूम के आएगा ना इतना अच्छा लगा है वाव दिनै दं गाबोन गैयालै बेरायखाना लाखानांगौ माथो जिबनालाय दानो दं दानो गैया आं बिराद थैनो बायो खिन्थु माथो एड खालामबाबो फैया 2 सेकेन्डल' टाइम होगोनलै 1 2 गैला अ फैबाय माथो हेलौ मा खबर आब' मोजां नोंनियालाय दं आब' इदिनो बहानिले आयु हेलौ सना हेलौ जि मोजां मिनिदों नायनाय माबेनिफ्राय बुंदों माबा भेरगाव खाथिनि जोंना आब' भेरगाव जोंनि उदालगुरि भेरगाव ना गरेस्वरथिं नङा नावकाटा बाक्सा बर्डार नावकाटा मिथिबाय थांबाय आं इथिं आब' बहा दों दा आङो माबायाव दङ बेंगलनि माराखाता होननाय जायगायाव ओमफ्राय माला थाङामोन मैया फैदों जिरायदों लामायाव मा नाम बाबुनि नामा बिरफुंसा वाव जोंहा आदानि फिसालानि नामाबो जाफुंसार दैमारि बिरफुंसा एखेयानो दे उनावहाय रायलायगोन दे आरो गोबां दङ एप्रुभ खालामनो आं र' बाय बाय थेंक इउ आरो सोरखौ एड खालामनो र' लहित सरगियारि अके फै ओमफ्राय बैफोरबो बोग्रि गोजा नामा आयौ माइसि डेन्जार ओमफ्राय मानो इमान गाहाय 2 सेकेंड 1 2 नहीं आएगा तो काट देगा हम अभी ओके आरो सोरबा सिलखा ब्रह्म ओमफ्राय प्रफाइल पिकआबो सैमानिसो ओमफ्राय दा बे हिनजावना हौवा सैमाखौ प्रफाइल पिक होना दोनो नालै मानसि जन्म होदो भगबाना बेखौ धन्यबाद होननानै साननानै ला ओमफ्राय बेखौनो सैमानि प्रफाइल पिक होना दोनो नामा देलाय बुंलाय एडल' जाग्रो नोङो थिगसे रायगोन आं नोंखौ दे माथो एडबो जाया रिकुवेस्ट हरनानैलाय आइदि दे होमबालाय दानबाय आं अनसुमा बर' दे बोरै नै दायो जोङो थांगासिनो नै बेयावबो नै बेफोरो गाहाय टिक्लु नुहुरनायफोरा नै जालायनोसै ओइ प्लास्टिक नांगौमोनलै आं लांफागोन न'आव गारियाव दंमोन आंना थांबावनाय फोजोन नोंनि टपिकखौ खेव आरो नोंनि टपिकआवहाय खानानै लादो बे टपिकआव खानानै लानायखौ आं लांले दे लांले माने लांला होमबा होमबा लांगोन खोमा होनो नोंसिना उल्थासो होनो ना लांनायसै लांगोनसै अके माथो रिकुवेस्ट हरनानैलाय रायलायहराबो एक्सेप्टबो खामा
Halo. Ini online dong udah. Halo. Halo Abo. Online dong. Abo dong. Dongo nih, Arya. Mana? Hai. Dongo nih, Arya. Marah. Zagel. Aku kurang. Masa ya? Marah kata. Masa apa? Oh. Marah peta. Size nutin dong Abo. Size nutin. Size nutin. Yo. Thank you. Nङाबाथ' आंखौ नोंल'सो साइज नुयो होनबाय आं बिराद गोसोआ गोजोनबाय दिनै नङाबाथ' दहाय आङो थेंक इउ मा बबे जायगानिफ्राय बुंदो आं ओरै चिरांनिफ्राय माबा आमटेका साइडजों खैलामैला साइड दे फैफेरखाबाय नों औ खैलामैलायाव ओरै बेंटल साइडआव औ थांखांबाय औ दे बाय बाय थेंक इउ खैलामैला थांखांबाय आं गामियाव सोरथो बिलाय गाबोनफोर बाग्रालि गिदिंनोसै नामा दे वाव न'आवलाय माथो जाहोनाय टिचार बरियालै जायगाया न'आवलाय माथो जाहोनाय रोमै सुमथारि लाभ इउ आब'जि थेंक इउ सो माच दे हेलौ दान सोर फैखो आंखौ होनदों सिनायनानै फैबाय बे गामिनि ए जायो दे मा होनखो मिथिला सोरबा जायख्लं अके डिसाइड खालामो दा मा माखो फ्रेन्ड्स नोंनि अ नै बैग्रि दंफांफोरा नायनाय दे हेलौ माला थांनाय मैया मोजांना बेरायनो औ बिराद मोजां ओमफ्राय स्पेसियेलि नै बैग्रि बिफाङा मैया मोनासो मोनफैदोंना आङो ओमफ्राय बैग्रिखौ लाबोफा दासो आंनो बेरायदों नै बैग्रि बैग्रि दंफां लाबोफा होनदे अ लांगोन बारा लांजोबनो हायाना बेयावबो जोबगोन औ नोंसानाव थांबा जालांगोन नालाय रौतायाव थांबा औ जागोन दे बहानिफ्राय बुंदो आं अरुणाचलावसो थायो अरुणाचलाव ना उदालगुरियानो औ दे थिगानो मोजां बेरायना फै औ दे दे फेनेलमोननि लोगो हा सोरनि फेनेल दैमारि बिसिनि औ दे आदा होमबा दे थेंक इउ हेलौ बेंगलनि गथ'फोर एसे गाहायाव फै बयबो आं लाइफखौ दाननानै दोनखानोसै दे लाइफखौ एसां गोबाव होबाय अके देन आं दोनथ'नोसै नामा लाइफखौ दाहाय आं फैनाय जाबा फैगोन दे थेंक इउ स माच गाइस आंजों जइन जाफैनायनि थाखाय आंजों रायलायनायनि थाखाय जाम्बानिसो बेना ओइ आगै मा होनो नै आगैमोन फैदों नै मा नोंसोर मादि मिथिखो ओमफ्राय आंखौ फैदो होननानै आंखौ फैदो नामा हा अ लाइफ नुनानैसो फैदो ओमफ्राय लास्टआव लाइभ नुबाय बो लाइफ नुना लाइफ नुवाबाथ' मिथिलामोन Okay then, thank you so much. Bye bye.